खुलुमबाय लोगोफोर दिनैनिफ्राय आङो इउटुबाव सुरु खालामफिनसै। इउटुब बानायनाया 2 बोसोर जाबाय। साबसक्राइबार दाबो 560 जनल'। भिउसआथ' 1 बोसोरावसो सासे नायो भिउसआ। बिदिनोलाय मा जाबावोलै। नायजानाय मोनसिथारला आङो एबार इउटुबावनो गोसो होफिनसै। फेसबुकआवथ' माबा माबि फैलाबाय थायो, माबा कपिराइट, माबा राइट, माबा माबि हेन टेन। मा जाबावनो फेसबुकआव गोसो होदोंमोन आङो, खामानियाव गैया, फेसबुकआव लाब गैया। बे गोबां मानसिफ्रा रिल्स बानायो, डेन्स मारिलायनाय लागाय फेसबुकआव आरोना। रिल्सआव बेसेबां खामायोथाय मानसिफ्रा, खिन्थु आं एबारनिफ्राय नमस्कारलै फेसबुकआव बानायला आङो। माने कपिराइटआनो आजां गाजां फैबाय, आयु माने बिजि आरोखि, बेखौ मावनांगौबा फुंखागौ नांगौलै। ओंखायनो फेसबुकआव बांद्राय आपल'ड होनाय जानाय नंला, इउटुबाव गोसो होफिनसै आं लोगोफोर। इउटुबाव लोगोफोर माने आङो सानदोंमोन बै समावहाय, माने इउटुबजोंनो एसे एन्जय खालामलांसै, फैसा थाखाफोरबो खामायो खोमा नंनानै इउटुबाव गोसो होदोंमोन। नाथाय इउटुबावबो जाया मिथिबाय। आं देनां बोरायबा नायनो होननानैसो आं इउटुबखौ माने आपल'ड होफिननाय जासिगोन एबार। माने आङो भिउस टिउसखौ नांला, साबसक्राइबार नांला, देनां बोरायहैबा नायनोसै आं बे माने आंनि भिडिअखौ। माने आं खुनु माने भिउस फैयै, साबसक्राइबार बारायैखौ माने नांजाथारला एबारनिफ्राय लोगोफोर। भिडिअआ एबार इउटुबावनो सुरु जालांफिनसिगोन लोगोफोर। नोंसोरो नायनो गोसोबा नायबानो जाबाय, आरो नायनो गोसो गैयाबा माथो नायाब्लाबो जायो जोंनिखौ। नोंथांमोनाथ' हिनजावफोरखौसो गोसो होनानै नायखायो, हौवाफोरखौलाय बहा, नङा होमबा? हौवाफोरखौ मानो नायनो बायोथाय हिनजाव माबाफ्रा, हौवाफोरजों हौवा नायलाया मालाय, हिनजावजों हौवाजों आरो हिनजावजों हिनजावजों मालाय नायलायलायो। जोंनासो माबा हौवाफ्रा नाया, फाग्लासो बिदि जायो सोरबा। जिखुनु जाया आं इउटुबाव फैफिनसिगोन लोगोफोर, खिन्थु आंनिया साबसक्राइबारा 560 जनल' दंलै। आं खोन्थाखायो 2 बोसोर जाबाय गैयाब्रा। मालायफोरनिखौसो बे आलफ्रिक थालफ्रिक मोनासो बाब, टेक्टिकेल मोनासो बाब, बिसोरजोंसो रुजुजालालै बाब। प्रकासआथ' मालाय इउटुबाव फैबावला दाना, मालाय डेन्जारसो जाखाबावबाय। ओमफ्राय बे मा नाम मोनलाय सासेया, एनिथिं एमजि, बिसोरजोंथ' रुजुजाया, बाब बाब बाब, मासाव मास फैखायोदां बिसोरना इउटुबाव। ओमफ्राय बे सासेया सोरमोनलाय, सोमदोन दैमारि नामा, बेथ' बा डेन्जार, दिनावनो आजां गाजां फैयो। जोंनि भिडिअखौलाय सोर फाग्ला नायनोब्रा, जाफ्रामबाय। ओमफ्राय सासे दंबावो बे जोंना, मा होनोमोनलाय, बि भइसखौथ' बुंनांला आरो, फाग्ला एसे बोरैबा खानायफ्राबो मा डिजाइन लाखोथाय, माबा नांदेरलाबायनायफोरबायदिसो जाजोब्बाय फाग्लानि खानाया एकदमबारे। जिखुनु जाया इउटुबाव फैफिनसै, जाबा दाजा इउटुबखौनो बानायफिनसै आरोखि लोगोफोर। आङो बे फैसा थाखा खामायनायनि माबायाव आं बांद्राय एसेबां मानि नांला, बारायबाबो जायो भिउसआ, साबसक्राइबारा बारायबाबो जायो, बारायबाबो जायो। जायखिजाया नोंथांमोननो बेखौ खोन्थाबाय, आङो इउटुबाव फैफिनसिगोन एबारनिफ्राय लोगोफोर। दोनथ'नोसै दिनै बे बेलासि समावहाय नोंथांमोननि सिगाङाव बेखौ फोरमायना होबाय। जै इउटुब रायजोनि इउटुबार लोगोफोर, जै लोगो मोनलांबाय थाथों इउटुबावनो जुगे जुगे जेब्लाबो जै।